नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। भिडिअआनो जाहैबाय नैबे बुरबुलियाजों आङो फांखा बानायगोन। गोदो उन्दैयावहाय जोङो बेबायदिनो गेलेयोमोन ना, बेखौ नोंथांमोननो दिन्थिफिननो नागिरदों आरोना। सिगाङाव जोङो नैबे सिनायथिं फाथो सिनायथिंखौ हास'गोन आरो बिदिनो ओरै मोननै नांगौखौ हास'नानै ओरै मोनसे गुसुंसिन मोनसे एसे गोलाव हास' लादो। समान हास'नांगौलै नैबे मोनसेखौहाय, मोनसे समान नांलायलाया आरो गुसुंसिनखौहाय। नैबे बे जाबाय हासिब, बे हासिब नालायफोरा बेखौ आरो बे गुदुङाव सोग्रा फाथो सिनायनि गुदुंखौ एसे समान, एसे लावसिन नांगौ, बै हमग्रानिफ्राय एसे लावसिन नांगौ। गुदुं फलंसै, बैखौ ओरै खर'जों सोगोन आरो फलंबाय आं बेखौ खानो थाखाय हादों। बे बुरबुलियाखौ न'नि खागोन दा थाबथानायनि। ओमफ्राय नैबेखौ बे सिनायथि गुदुङाव सोगोन, बिदि फिदिंगोन आरो बुरबुलिया बिदि गिदिंगोन। बे आथिं ओरै बिजौ आथिंखौ बस'ना लाबाय। माने बे खुन्दुंखौ बस'गोन आरो मोननै फिसा फिसा गुसुं गुसुं, बे थाग थिग जखानि बैयाव खाजानाय आरो बुरबुलिया आथिङावहाय खानो थाखाय बस'नाय मोननै लाग्रोदो। ओमफ्राय गिदिर गिदिर आथिं मोननै थायोना, बेयावहाय खाबानो जागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे स्रां साफा नुयै मोनदों जानो हागौ, मानो होनोब्ला आरो आंनि रायलायनायखौनो नोंथांमोनहा मोजाङै स्रां स्रां मोनाखै जानो हागौ। मानो होनोब्ला आं बिदि रायलायनानै इउटुब बा ससियेल मिडियायाव हगारफेराखै। ओंखायनो एसे लाजिनाय मोनो रायलायनो। गारामायाबो मैसोनिसो नालाय होनलायलायनाय। मासेखौबो खानोसै बिनिफ्राय नायलांबाय थादो होमबा नोंथांमोनहा, बिदिनो गेजेर गेजेर खोन्थालांसै आं माखौ मा खालामो। खाखांनानै नै बेयावहाय खादोलाय दाना, नै बेयावहाय खानानै लादो बुरबुलियाखौ सेर सेर। बै खानाय दहाय हादोंमोन ना आङो, खानायाव गयैनि एसे स्लिप जायो, हाग्रोना लानांगौ दामा सिनायथों मानिखौ खादो। बेनिफ्राय नैबे सिनायथिंआवहाय सोदो एबाराव समान खालामनांगौखौ मोजाङै गिदिंनायनि सोदो। बिदिनो गरलाबायो, खिला होनांगौ आरो गोरानो। बेखौ खिला बानायसै आं, खिला सोबाय गोरा बानायना लाखानोसै एसे। फिदिंदो, गिदिंबाय, जाबाय। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा आरो लाइक खालामदो, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो। बिदिनो